उदखारि बेरेखा साननि लोब्बाजों कामरुप जिल्ला आरो रङिया दख'रा एबसुआ बर' बिजोङाव मेट्रिक आरो गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायो। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया फरायसालिमानि अडिटोरियाम हलाव उदखारि साननि लोब्बाजों कामरुप जिल्ला आरो रङिया दख'रा एबसुआ जुथायै बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आरो गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय सा 15 फरायसाफोरखौ मान बिलाइ आरो आर'नाइजों बरायो। रङिया दख'रा एबसुनि सिङाव थानाय बर', इंराजि आरो असमिया बिजों फरायनानै मेट्रिक आरो गोजौसिन गेजेरारि जोबथा आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय सा 120 फरायसाफोरखौ बरायो। कामरुप जिल्ला एबसुनि आफादगिरि पद्मेश्वर बर'आ मासि लानानै सामलायनाय बे मेलखौ बेखेवनानै होयो रङिया फरायसालिमानि गोरायुं डक्टर ब्रजेन्द्र सयकियाया। गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया। माननि आलासि महरै बाहागो लायो मेरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा लक्ष्मीधर बर', रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसाद बर', रङिया बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि खगेन्द्र बर' आरो रङिया जिल्ला एसटि अनसाइ आफादनि बिबानगिरि आरो ओनसोलनि फरायसाफोराबो बाहागो लादोंमोन। दिनै कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो रङिया दख'रानि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोनहा जिल्लानि सिङाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बेयाव मान बावदों आरो बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि बादियै बिथांमोनहा बेबायदि मोनसे जोबोद मोजां हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव बिथांमोनहा जोंखौ लिंनानै मिरुनिफ्राय बाहागो लानो होनायनि थाखाय दिनै जोङो बेखौनो मिजिंथियो जाहाथे कामरुप जिल्लानि सिङाव बेसेबां जोंनि बर' फरायसाफोर दङ आरो बेजों लोगोसेयै जोंनि गासै बर' फरायसाफ्रा इयुनाव बे कामरुप जिल्लानि सिङाव आरो आसाम हादोराव दिनै बर' हिसाबै थांना थानायाव गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय सुबुं धोन सोरजिनो थाखाय राफोद सुबुं धोन दानो थाखाय दिनैनि फरायसायानो दिनै जोङो बेबायदि मोनसे थुलुंगाथाव हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो मिजिंथियो जाहाथे बिथांमोनहा सुबुं धोन हिसाबै आरोबाव जोबोरैनो बिहोमा होलांगोन हारिनि थाखाय आरो बे मिजिंजोंनो दिनै बेबायदि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोङो मिजिंथियो जाहाथे बे कामरुप जिल्लानि सिङाव जोङो नुनाय आरो मिथिनायाव दिनै जोंहा सोलोंथाइखौ लानानै बेवहाय जि सोलोंथाइनि फसंथान दङ बेजों लोगोसे बेयाव जाहाथे जोंनि गासै बर' फिसाफ्रा बे सोलोंथाइ फसंथानजों सोमोन्दो लाखिनानै बेयाव फराफारि फरायनानै जाहाथे जाफुंसार जानो हायो आरो इयुनाव अरायसम जोंनि बर' बिजोंखौ रैखाथि होना लांनो थाखाय जोङो बेयाव मोनसे खावलायनाय लाखिगोन। बर' फरायसा आफादनिफ्राय कामरुप जिल्लानि सिङाव जेसेबां सोलोंथाइनि जेंना दङ बेखौ बोस्रांनायजों लोगोसेयै आसाम हादरनिफ्राय जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बायदि जेंनानि सायाव मोगा मोगि जागासिनो आरो बेखौ लानानै जेंना बोस्रांनाय फारसे जोङो अरायसम सरकारखौ नारसिनलांगोन आरो बिनि सायाव जों खामानि मावलांबाय थागोन आरो नंखायनो दिनैनि फरायसाफोरखौ लानानै जों अरायसम दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन रोखोमनि हाबाफारिखौ लानानै जों थांगोन आरो बेयावबो दिनै बिथांमोनहा UPSC आरो सिभिल सार्भिस जायखिजाया APSC जों खुंजानाय आरो बेबायदिनो सिभिल सार्भिसनि ओरिएन्टेसन हिसाबै बिथांमोनहा माखासे सांग्रांथि बेवहाय लादों आरो गुबुन गुबुन बेवहाय अफिसार आरो बिजाथिफोरखौ बिथांमोनहा लेंहरदों आरो बेयाव बेबायदि मोनसे प्रग्रामा जोबोद गोनांथार मानोना जोङो इयुननि थाखाय फरायसाफोरखौ बेबायदिनि सायाव सांग्रांथि होलांनांगौ। गोबां जोंनि बर' फरायसाफ्रा गासिबो बिथिंखौ नोजोर बोनानै गावबागाव थांखियाव थांनायाव जाहाथे बिथांमोनहा मोनसे नलेज मोनो मोनसे गियान मोनो बिनि थाखाय बे हाबाफारिया जोबोद गोनां। बेयाव दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिहेतु गोदान सोलोंथाइ खान्थियाव फैगासिनो दङ आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांदों आसामा। दा बेजों लोगोसे दिनै जोङो मिथिनो मोननायाव खौरां बिजोंजों मिथिनायाव जे आसामा जाय माने 9 आरो 10 बे बेलायाव आरो मेथामेटिक्स आरो साइन्सखौ इंराजियाव मिडियामाव फोरोंनायनि बेलायाव जि मोनसे सोंथि ओंखारबाय दा बेखौ लानानै जोङो बेखौनो नोजोर बोयो जे सोलोंथाइ खान्थि आयेना बेबायदि मोनसेल' रावजों फोरोंनायनि बाथ्राखौ बेयाव थिनानै होआखै। बेवहाय बुंदों बाइलिंगुवेल लेंगुवेजजोंहाय फोरोंनो हायो। गावनि बिमा रावजों सोलोंथाइ लानायनि मिडियामाव बर' मिडियामावनो जा एसामिस मिडियामावनो जा दिनै बेफोराव बुजिनो हायोबा बुजिनांगौनि थाखाय गुबुन मोनसे इंलिसजों बुजायनांगौनि थाखाय बेयाव मोनसे इन्सट्राक्सन दङ आरो बे निउ एडुकेसन पलिसिनि बे मोनसे इन्सट्राक्सन जे बाइलिंगुवेल मोनसे फर्मुलाजोंहाय मेथ्स साइन्सखौ फोरोंनो हायो। मानोना गोबां माने बिनि सोदोब बिहुंनि गेजेराव जोंनि बर'जों हाजोबै बुजिजोबै माखासे माने मेथामेटिकेल आरो साइन्सनि जे माखासे सोदोबफोर दं बेफोरखौहाय दिनै
इंराजिजों फोरोंनो हायो नाथायबा मोनसेल' मिडियामजों इंराजिजों फोरोंथारनांगौ जों बेखौ गनायनो हाया मानोना निउ एजुकेशन पलिसिया बाइलिंगुवेल मोनसे अपसनखौ होनाय जादों आरो बिनिखायनो दिनै जोंनि गासै जि बर' बिजोंनि हाई स्कुल बियो अलरेडि हायार सेकेन्डारिनि मर्यादायाव दिनैहाय बयबो आपग्रेड जासिगोन आरो मिडियामा हायार सेकेन्डारिसिम जोंनि मिडियामा थांसिगोन 11-12सिम आरो बिनि थाखायनो जों बे बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे अंकस आरो साइन्सनि बेलायाव दिनै आसाम सरकारा जेखौहाय बिथांमोना बिथांखि लानो सानदों बेयो जुदि सिंगेल अपसन जायोबा बे गोरोन्थि जागोन मानोना निउ एजुकेशन पलिसिया बाइलिंगुवेल अपसनखौ दोनदों बिमा रावजों लोगोसेयै इंराजि बा बुजिनो हानाय रावजों फोरोंदेरनायनि मोनसे स्कपखौ दोनो दा बेखौनो जों हास्थायो जाहाथे जोंनि फरायसाफ्राबो बिमा रावजोंनो बिजोङाव सोलोंथाइ लानांगौ आरो बुजिनो थाखाय बाइलिंगुवेल अपसनजों इंराजिजोंबो बुजिनायनि मोनसे अपसनखौ मोनो